তিনি বেলায় টংথमा सारनोखा 47 বছর রাজনীতি খেমেনি পরে आं 2021 एमडिसि ओंखा তিনি बुबाग्रानि थैफांबाय एबं बुबाग्रानि नाहारमंबाय आंनि लाइफआव फार्स्ट তিনি आं एडिसिनि इएम ओंखा बनि बागै आं वासुकनाय जों दिनै हास्टेनि बर'रक अनेक दिन परे माने 80 बছरनि परे जों एडिसि दखल खेखा बुबाग्रानि थै एबं अ सावनो जों बुबाग्रानि बिसिं थै जों चिनि लुकुरावनो बोसोग्रि मानो माया अब जों वासुकनाय जों ताक जेहेतु आचुखा अ आचुकमानि बिसिं थै जों बोसोग चिनि लुकुरावनो जों बोसोग थै यक सामारि मानो अब जों बोखाव नायनाय एबं बोसोग जति जों खाय मानो अब जों चाइतनाय बुबाग्रानि थै फांबाय अबश्यक आर आं जतनो नायतंनाय रनो खुलुमबायका जों ताकलाय ताबुक तिनि साल तिनि 18 तारिख मे मासनि 18 तारिखआव जों दिनै खरकताम दिनै बुबाग्रानि थैफांबाय जों इएमनि सपद 12टानि समय नाका बनि बागै लोगो रंथानि आनि खुलुम याफारो जों नायलायनाय ताबुक जों ते खरकताम हामन परे जों टोटेल 9 जन नोंसिनाय आगे 8 जन तंथाने ताव 9 जन इएम ओंखा अ 9 जन बिसिङाव जों लोगो रंनो बोसोक साहाय्य खायमानो एबं लोगो रंनो बागै बोसोक काम खायमानो अबश्यक जतन खुलुमबायका हामबाय।